हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय। स' जायफोर बिथांमोनानो 2020-22 बेट्सनि थाखाय डिप्ल'मा इन एलिमेन्टारि एडुकेसन एबा DLED आपार प्राइमारि ल'आर प्राइमारि स्कुलनि थाखाय एडमिशन लानो होननानै प्रि एन्ट्रि टेस्ट लिरदोंमोन। स' बिदिब्ला बिथांमोननि थाखाय जोबोर मोजां खौरां। आरो बे एग्जामा जानानै थांदोंमोन थांनाय अक्ट'बर दानाव। थ' बिदिब्ला नोंथांमोना हयथ' मिथिगौ आरो जायफोरा मिथियाखै बिथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों मिथिहोनाय जाबाय। जायफोरानोखि DLED नि थाखाय प्रि एन्ट्रि टेस्ट लिरदोंमोन फाइनाली दा बेनि रिजाल्टखौ एनाउन्स खालामनाय जाबाय आरो जायफोर बिथांमोनानोखि बे एग्जामखौ पास जाबाय दा बिथांमोना DLED अर्थात डिप्ल'मा इन एलिमेन्टारि एडुकेसननि थाखाय एडमिशन लानो हासिगोन। पास खालामनो हानाय साफ्रोमखौबो लाइमोननि लाइजामथिंजायनिफ्राय बरायनाय जासिहरबाय। स' बिदिब्ला दा रिजाल्टखौ अनलाइन माबोरै नायनो हागोन आरो बेखौ आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों दिन्थिनानै होगोन। बिदिब्ला भिडिअखौ जोबजासिमल' नायलांदो। स' बिदिब्ला आंनिखौ आरो नोंथांमोना नायगासिनो दङ इउटुब चेनेल लाइमोननि लाइजाम। जुदि नोंथाङा दासिमबो लाइमोननि लाइजाम इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला फ्रियावनो मोननाय गोजा गाबनि साबस्क्राइब बाटनखौ गोसोम खालामदो लोगोसे बेल नटिफिकेशनखौबो आरो जेसेबां हायो नोंथाङा बे भिडिअखौ लोगो लेवा बन्धु बाहागिफोरनोबो शेयार खालाम। स' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों बे जाबाय स्कार्ट अर्थात स्टेट काउन्सिल अफ एडुकेसन रिसार्च एन्ड ट्रेनिं थिंजायनिफ्राय अफिसियेलि नटिफिकेशन फोसावनाय बादिब्ला थ' बिदिब्ला जायफोर बिथांमोनानोखि बेवहाय डिप्ल'मा इन एलिमेन्टारि एडुकेसन अर्थात DLED आव एडमिशन लानो सानो थ' बिदिब्ला बिथांमोना बेवहाय एन्ट्रेन्स टेस्ट महरै बेवहाय प्रि एन्ट्रि टेस्ट अर्थात पेटखौ एग्जाम महरै लिरनो गोनां जायो। अर्थात नोंथांमोना बेवहाय डिप्ल'मा इन एलिमेन्टारि एडुकेसनाव एडमिशन लानो थाखाय नोंथांमोना प्रि एन्ट्रि टेस्ट होनांगौ जायो। थ' बिदिब्ला बेवहाय जायफोर बिथांमोनानोखि बे एग्जामखौ लिरदोंमोन फाइनाली बेनि रिजाल्टआ ओंखारनानै फैबाय आरो बे रिजाल्टखौ दा नोंथांमोना माबोरै अनलाइन चेक खालामगोन बेखौ आं नोंथांमोननो बेवहाय फोरमायनानै नोंथांमोना मिथिगौ नेम अफ एग्जामा जाबाय प्रि एन्ट्रि टेस्ट अर्थात पेट बेनिफ्राय कर्सनि नामा जाबाय डिप्ल'मा इन एलिमेन्टारि एडुकेसन अर्थात DLED आरो बेनि जिथु टिनेजार अफ कर्स अर्थात कर्स डिउरेसना थागोन 2 इयार्सनि थाखाय अर्थात 2020 निफ्राय 2022 सिम बेनि कर्स डिउरेसन जागोन। बेनिफ्राय काउन्सिलनि नामा जाबाय स्टेट काउन्सिल अफ एडुकेसन रिसार्च एन्ड ट्रेनिं अर्थात स्कार्ट। बेनिफ्राय नोंथांमोननि जिथु प्रि एन्ट्रि टेस्ट एग्जाम जादोंमोन बेयो जादोंमोन 18 अक्ट'बर 2020 आव। बेनिफ्राय बे रिजाल्टआ बर्तमान एभेलेबल जागासिनो दङ। बेनिफ्राय बे रिजाल्टखौ एनाउन्स खालामनाय जादोंमोन 20 नभेम्बर 2020 आव। बेनिफ्राय अनलाइन काउन्सिलिं अर्थात अनलाइन काउन्सिलिं डेटआ थागोन 20 नभेम्बरनिफ्राय 24 नभेम्बर 2020। नोंथांमोना जुदि बे रिजाल्टखौ अनलाइन चेक खालामनो नागिरोब्ला दानिया माबोरै अनलाइनाव चेक खालामनो हागोन थ' बिदिब्ला नोंथांमोना आं बेवहाय फोरमायनानै होगोन। थ' बिदिब्ला नोंथांमोना नङाब्ला डाइरेक्टनो स्कार्टनि अफिसियेल वेबसाइटआव थांनानैब्ला नोंथांमोना बे रिजाल्टखौ चेक खालामनानै लानो हागोन। थ' बिदिब्ला बेवहाय नोंथांमोना नायदो बेवहाय एग्जाम सेन्टार वाइज अर्थात सेन्टार वाइज बे रिजाल्टखौ एनाउन्स खालामनाय जादों अर्थात मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्ट वाइज बे रिजाल्टखौ एनाउन्स खालामनाय जादों। थ' बिदिब्ला नोंथांमोना नायदो बबे जायगायाव बे एग्जामा जादोंमोन बेनि डिस्ट्रिक्ट वाइज बे रिजाल्टखौ एनाउन्स खालामनाय जादों। बेनिनो नोंथांमोना बेथिंजाय राइट साइडथिं नुनो मोनदों क्लिक हियार दङ। नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनानै होयोब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन मोनसे PDF फर्माव बे गेवनानै फैगोन। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय नायदो गोजौथिं डाउनलड जानानै दङ आरो बिदिनो बेबायदि मोनसे PDF फर्माव बियो डिस्ट्रिक्ट वाइज बेनि रिजाल्टआ ओंखारनानै फैगोन। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेबायदिनो गावबागाव रुल नाम्बारजों लोगोसे बेवहाय एप्लिकेन्ट नेम दङ। एप्लिकेन्ट नेमजों लोगोसे जेन्डार केटेगरि बबे केटेगरिनिफ्राय बे नोंथांमोना बेखौ आरो बेसेबां टटेल नोंथांमोना मार्क मोननो हादों बेवहाय बेखौ गासैबो डिटेल्सआव नोंथांमोना नुनो मोनगोन। थ' बिदिब्ला नायदो नोंथांमोना बेबायदिनो डिस्ट्रिक्ट वाइज बेनि रिजाल्टखौ नायनानै लानो हागोन। थ' बिदिब्ला नोंथांमोना दानिया बेनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन। नोंथांमोना बेबायदिनो गोरलैयैनो नायनानै लानो हागोन। स' बिदिब्ला नायदो नोंथांमोना बेखौ पे खालामफिनोब्ला नोंथांमोना बेवहाय जायखिजाया मोनसे डिस्ट्रिक्ट सेलेक्ट खालामनानै होयोब्ला नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन गोजौथिं डाउनलड जागासिनो दङ। बेबायदि मोनसे PDF फर्माव गेवनानै फैगोन आरो बेबायदिनो नोंथांमोना नामजों लोगोसे रल नाम्बारजों लोगोसे बेवहाय केटेगरि आरो टटेल मार्क्स बेसेबां मोनदों बेसेबां नाम्बार मोननानै नोंथाङा पास जानानै फैदों बेखौ नोंथांमोना बेबायदिनो गोरलैयैनो चेक खालामनानै दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन। आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ। जुदि मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो, गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो आरो जुदि नोंथाङा चेनेलाव गोदानै नायगासिनो दंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानैबो लादो।